नै लोगोफोर फैसायानो फैसा आं मानि फैसा मोनदो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै बेसेबा बुरजा फैसा मोनबाय आं दिनै लोगोफोर हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना इसोरनि उनाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबनानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर थौदो आं भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै बैसागुआ सौफैहां जाथारबाय लोगोफोर ओमफ्राय इसान दानायाबो हाहां आरो बांद्राय गैला माने 6 खानल'सै ओमफ्राय खुन्दुं माइदिखौ एसे होब्रबना होबाय आङो माने दानो गैया नालाय लोगोफोर हाथारनिसै बैसागोआबोथ' बारा दिन गैलानो बैसागो फैनायजों ग्रोब माने जि हानायजों आरो ओमफ्राय ओजोंहाय माने रान्दिनिफोरा संखावगासिनो गोथाव ओमफ्राय दा आङो दा खुन्दुं बायदि होखांनानै आरामसे जनानै थाफ्लि बहायनानै लेथा फारिनानै सबायजों दाउजों होख्लायनोसै आंबो दा बै सल'नि बायदि थाफ्लि बहायनानै जौ लोंनानै हिन्जाव लांनाय होननाय बायदि आंहाबो दै लोगोफोर माने खुन्दुंखौ माइदिखौ होखांनानै थाफ्लि बहायनानै सबायजों दाउजों मस्ति जानोसै आरोना लोगोफोर मालाय संनाय मालाय खावनायखौहाय खुन्दुं माइदिया जोबग्रोसै होमबानो जोंहा दासान्दि माने आनाया ब्रह्मनि सल'आ भाइरेल जागासिनो दंना थाफ्लि बनानै जौ लोंनायाव हिन्जाव नागिरनाय ना मा होनोमोन रोंलायलांलाय गोदोनि फुराना सल'खौनो माने जा बिथां आनाया ब्रह्मआ बिनानावसो होनलायलांबाय आं माने गोदोनि सल'खौनो माने गोदानै माने सुर होनानै माने खनदोंमोन आरो लोगोफोर बेयावनो दावराव जादों बे दावरावबा मा जालांखो मेथाइखौथ' आं मोजाङानो खोनादोंमोन ओमफ्राय दा रोजाबगिरि आब'आ गावनि सल'खौ बेफोरबायसा बानायनानै खननायनि एसे गाज्रि मोनदों आरो दुखु मोनदों ओमफ्राय गावनाव पारमिसन लानांगौमोन जानांगौ पारमिसन लायालासिनो खनबायना आनायाया ओंखायनो माने आब'आ रागा जोंनाय रखम खोनानो मोन्दों आरो ओमफ्राय दा केस होलायनायनि बाथ्राबो खोनादों ओमफ्राय दा मा जाना थांखोबा उनाव मिन्थिसिगोन मा जाना थांखो गोदोनि सल'ब्रा इयो फाख्रि बनानै जौ लोंनायाव हिन्जाव नागिरनाय होनलायनायहाय गैयाना इदि गैयाना सुरा बेलेग सुरा बेलेग इखौनोथ' दा ओमफ्राय थाफ्लि बनाय होनाना आनायाया इ सल'खौ खनदो जाहैबाय दावराव जादों भाइरेल जादों आनाया गोदोनि सल'नोहाय ओमफ्राय दा बै सल' खनगिरिया माने केस होदो जाहैबाय आंनि सल'खौ माने इफोरबायसा खननांगौ आंनाव पारमिसन लायामोन ओरै होननानै बै खनग्राखौ आनाया ब्रह्म सल' खनग्राखौ माने केस होदो बै बुरैया आरो माने बुरैबाय मानसिया बुहुद सल' खनग्राया आगोलनिया ओमफ्राय गावनि सल'खौ इयो सुरा बेलेग जाहैबायना सल'आथ' एखेयानो ओमफ्राय एसे बेलेग खालामना होदो आरो सुरखौ इयो आनाया ब्रह्मआ ओइ खनग्राया ओइ बुरैनि सल'खौ बोराय होनलाय माबानि होनलाय गथ'आ बुरैनि सल'खौहाय माबा बेलेग खनना होदो जाहैबाय ओमफ्राय खननायाव बै खनगिरिया माने गाज्रि मोनदो जाहैबाय आंनि सल'खौ माने आंना पारमिसन लासिनो मानो खननांगौ ओरै होननानै सल'आथ' गासिबो दोंसेयानो थायो र' जायखिजाया माबोरै केस आया सोंनांगौबो जाहैबाय बेनाव सल'खौ आंनि सल'खौ माने दालाय नोङो आंनाव सोङामो मानो जेनेबा फांसनावलाय बयबो खननाय दोंसेखौनो मोसायो बयबो माबायो इबोलाय मानोलाय बिदि केस होनांगौ जाखोनो सल'खि गावनिल' थायो नामा मोनथाय दं नामा इयाव सल'आ गावनिल' थायो सुरानो बेलेगखै थांखाबायलाय इलाय मानो गावलाय केस होनांगौ जाखोनो दालाय नोङो गथ'फोरा एसे बिला दोंसेखौनो 10 जनबो मोसालाङो सं फांसनावलाय ओमफ्राय इ 10 जन मोसानाया दा बेलेग खनबाय इदि जायामोनब्रा ओमफ्राय दा आनायामोन बायदिया एसे फेमास मानसि माबा गेदेर सिंगार जाहैबायना बिसोर खननायखाय दाय जाबायब्रा ओमफ्राय फिसा मानसिफोरा सिंगारफोरा खननाय मोनबाथाय दाय गैलामोन जेनेबा ओमफ्राय आनाया मस्थ' गेदेर सिंगार जाहैबायना ओमफ्राय खननायखाय इखौ नारसिनबायब्रा सुलिका मोनाबो गेदेर सिंगार आरो दा सुलिकानिखौनो बयबो खनसं फिसा सिंगार ओंखारनायफोरालाय
लोगोफोर बे फैसायानो जाहैबाय माने आंहानि माबा थेमसि फाननानै मोननाय फैसा लोगोफोर खेथि मावनानै मोननाय फैसासो दै लोगोफोर खस्थ' खालामनानै मोननाय नै फुरा नै बेसेबां दं नोंथांमोनाथ' सानबा नायनायावनो मिथिखाबाय जानांगौ बेसे बुरजा दङ बेयाव लोगोफोर ओमफ्राय ओरैबायसा मोजां जादोंमोन आरो थेमसियाबो लोगोफोर ओमफ्राय जाय खेथि मावो बिथांमोनाथ' मिथिखागोन सोरबा बायदिया लस जायो सोरबा बायदिया लाब जायो ओमफ्राय जोंहा लाब जादोंमोन लोगोफोर ओमफ्राय नै इखिनि मोनबाय आरो लोगोफोर थेमसि फाननानै माने लोगोफोर दिनै माने थेमसिखौ फाननो लांदोंमोन आरो थेमसिबो होनो ओमफ्राय जोंनिखै माने टापरबो होनो लोगोफोर बेनिफ्राय ओरैबायसा लाब जादों आरो दिनै माने थेमसि फाननानै माने ओरैबायसा धामाका खाना जागोन दिनै लोगोफोर मा लाबखो नोंथांमोननो देखायनि ओमफ्राय लोगोसे नै माइयाबो माने लामनो मोनाखै दाखालि माने मेगन सिया एकदमबारे माइखौ देहननानै माइया माने रोजा जानानै रानाखै लोगोफोर सानथाम जाबायमोन होनाया ओमफ्राय दिनै माने होबावनो नागिरदों बोथोराबो बारा थिग नङा ओमफ्राय नै रेडि खालामना दोनखाबाय आरो माइ लामनो थाखाय ओमफ्राय मा लाबदो एसे देखायनोसै आरो अबे मिथायालाय थेमसि फाननाया थेमसि फाननायनि मिथाया अबे इ लकेल दाउ मासेल' लाबथारद' बा दाउ गैया माने लोगोफोर न'आव जोंहा बेमारावनो थैजोबदों नालाय ओमफ्राय नै लकेल दाउ लाबबाय ओमफ्राय मा लाबखो बयलारबो मासे लाबदो लोगोफोर ओमफ्राय दाउ लकेलाबो मासे बस' ओमफ्राय नै जोगोनारबो लाबोदो इनिफ्राय नै मेथाइ सेथाइ ओमफ्राय मा लाबखोबा सिङाव मानो नांगौ आंलाय इखौलाय होबाय आंनाव गस्ला बायनो थेमसि फुनायनि नै 1000से होबाय लोगोफोर आंनो दख'ना बायनो दख'नाखौलाय मा मोननोहाय 1000सेयावलाय आजिखालि ना लोगोफोर है लांनाङा बि फिसालायाबो लाबो आइया लाबो गथ' मानसिया फैसा दांनो हामा मोनगोन आंजो लाबो जल्दि लाबो फैसायानो गैया खै मन लांदोंमोन दावसो हाजिरानो होदो हा 10 मन ओमफ्राय बेसे करि मोनखो दा फैसाया माबा मोनबाय मनसेयाव 1560 थाखा मोनबाय बा मोनसाबदों होमबालाय दा 10 मनसो दंबावो फाननो गोनां लांजोबाखै अ बुहुद दंबावो होमबालाय आंनिखौ खोनासं फैसायानो फैसासोहाय सबाइ गोरलैजों दाउ जानोसै जा लोगोफोर दिनै ओमफ्राय सबाइखौ आइया एवना लाखाबाय नै दा जाबाला आनलायबाय नै लोगोफोर आइया भिडिअखौ आइयासो संदो दिनै ओंख्रि ओंखामखौ नै ओमफ्राय सागं सागासिनो आरो मोनथ'वाखैनो मोनबाय लोगोफोर नै सबाइजों दाउजों बरिया नुखाबाय नै दुन्दिया होखाद' होबाय साखिनोसै दे होमबा अमा बेदर लोगोफोर नै जब्दि खाना दिनै थेमसि फाननायनि आरो लोगोफोर ओमफ्राय नै मा होनो बिथै बिखा बेबु मोदोम लगायनानै बरियाके भाजा एवबाय नै लोगोफोर बरिया नुखादोस' टेस्टि नुखाबाय नै नुनायावनो सि मेजेमखाना साखिनानै नायनि र' लोगोफोर आइया संग्रा आरो बिखुनजोआ ओमफ्राय आं साखिग्रा लोगोफोर बरिया गोथाव जाखादो दाउ लकेलजों सबाइ लकेलजों आखाइबो सुबावलायाखै आं नै जाखाबाय गोदोनि बुरैफोरनि ओंख्रि संनाय लोगोफोर बरिया गोथाव जाखादो आरो ओमफ्राय माने गोदोनि बुरैफोरा माने साखिलायामोन लोगोफोर गारबाखौ मोनामसुबानो माने ओरैबायसा थर मोनखायोमोन जाहैबाय संख्रि आलौ नांनायफोरखौ ओमफ्राय दा नै दिनै माने आइ बिखुनजोनि सबाइजों दाउ संनायखौ जानोसै आरो थेब्रेनो लोगोफोर ओरैबायसा गोथाव जाखादों साखिनायावनो आरो गावहाथ' मोनामसुनासो साखिदों माबादो आरो संदो लोगोफोर साखिलायनाय जेबो गैया मोनामसुनानैसो संगासिनो मोनामसुबानो थर मोनो गोदोनि बुरैफोरनि ओंख्रि संनाय लोगोफोर दानियासो खुरैफा गाहाम साखियो बेदरफोरखौ खुरैफा गाहाम लानानै बेबायदिनो माने साखिनायावनो फोजोबखायो साम'नि बायदि साखिनायावनो फोजोबनाय साम'निसो जायो रानथाबजोबना दं नै आखाइया सुवाखै गोथाव जादों आइ संनाया जाबाय अमा बेदर दाउ बेदर दुन्दिया फाननो थांदोंमोन थेमसि लाब जानायनि
लाब जानायनि इसे जाबाय ए न'आवनो बायलाय जिलाथार होनदां बायलाय जिलाबाबो फैसा सरखारनि दं हौवासो जोंनो बायलाय जिलाबाबो फैसा थानायखायनो जाबाय जाबाय लोगोफोर जि गोथाव जाखादोंमोन संनाया ओमफ्राय आङो अमा बेदर जाया लोगोफोर ओमफ्राय नै बिजावजालि मोना जायो आरो बिराद गोथाव रोखोम ओंखारदों आरो नुनायाव आं जायाबाबो बाय बाय जाबाय थानोसै होनबा आं